खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बीटीसी खुंथाया मैया उदालगुरियाव बिफानारि रिभिउ मेल बानजायदों। बे रिभिउ मेल बानजायनायाव बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे बिथाङा गोनां खोथा फोसावनायखौबो नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि बे सावराय मेलाव मोनथाम डिपार्टमेन्ट फाइनेन्स कमिसन PWD अर्बान नर्थ 15FC 16FC खौ जों रिभिउ मेल बानजायदों। बे सावराय मेलाव जों जाखिनि रिपर्ट मोनदों बेयो मोजाङानो। थांनाय 2025-26 आव मा जादों जायाखै जों बेनि रिपर्टखौ लादों आरो बेखौ जों फिल्डआव नायनांगोन। जोंनि सोरखारनि सिगांनि दिनाव मा जादों जायाखै मा प्रजेक्ट लादों लायाखै बेनि प्रग्रेस रिपर्टखौ लानाय जादों। जोंनि समनिया जादों दायो 2026-2027 आरो बेनि खामानिया दासिमबो जागायाखै। बेनि सायाव बाजेट लानाय जागोन अब्ला बेनि रिपर्टखौ लानाय जागोन। जोंनि सोरखारनि समाव गेस्ट हाउस सेक्रेटारियेट जायखिजाया कन्ट्राक्चुएल बा फिक्स पेआव जों साख्रि होदोंमोन बेखौ फैगौ बोसोरनि मार्च दानाव बिसोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनानै होनाय जासिगोन। कन्ट्राक्चुएल फिक्स पेआव थानाय नंलिया। बेराफारसेथिं थांनाय 5 बोसोर सोरखार सालायनाय समाव प्रमद बर'आ PCDC आरो फरेस्टनि मासियाव साख्रि होदों होननानै बुंदों। नाथाय बे साख्रि होनाया इलिगेल जादोंब्ला साख्रिखौ मोननाय नङा होननानै फोरमायथिदों। नाथाय बेराफारसेथिं प्रमद बर' बिथाङा जोंनि सोरखारनि समाव साख्रि होनाया जेबो इलिगेल साख्रि होआखै आरो हाग्रामा महिलारि बिथाङा साख्रिखौ मोननाय नङा बुंनायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। धेमाजिनि दैबाना थासारिखौ लानानै मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायलायदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया धेमाजिनि दैबानाखौ नोजोर होनानै मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहजों लोगोसे रायज्लायनायनि गेजेरजों थासारिखौबो नोजोर होदों। दैबानानि समाव रैखाथि आरो रिहेबिलिटेसन राहाफोरनि सोमोन्दै गुवारै सावरायलायदों आरो मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ बे खैफोदनि समाव भारत सोरखारनिफ्राय गासैबो रोखोमनि हेफाजाब होनो थाखाय खोथा होदों। दैबानाजों भुगिनांनाय साफ्रोमबो सुबुंनि रैखाथि, हेफाजाब आरो फिन थांना थानायनि थाखाय सोरखारा आबुङै बिबान लागोन होननानै फोरमायदों। सांग्रांथिनि राहा महरै धेमाजि जिल्लानि साफ्रोमबो थागिबिफोर जर'खायै दैमा-दैसा आरो गुबुन गाहाय ओनसोलनि साखाथियाव थाग्राफोरखौ सांग्रां थानो थाखाय खावलायदों आरो उननि फोसावजासिम ना हमनाय, जिब-जुनार फिसिनाय एबा गुबुन खामानिफोरनि थाखाय दै बाहागोनि खाथियाव थांनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों। गसाइगावआव सिनायनो हायै सासे सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। बे थैनाय गोथै सह'खौ गसुगावनि 27 नं माहारि राजा लामानिफ्राय बोखांनो हानाय जादों। पुलिसआ बे थैनाय गोथैखौ जाब्रबथायाव थैनायनि सन्देह खालामदों। अब्लाबो खायसे सुबुंफोरा फाव फान्दायनानै बुथारदों होननानैबो सन्देह खालामनाय जादों। बे गोथैखौ मोदोमाव जेबो सि-जोम गैयै थासारिनिफ्राय बोखांनो हादों आरो जिउ गोमानाय सुबुंखौ 40-42 बोसोरसोनि जागोनखौ मिथिहोदों। साख्रि होनायनि मुङाव नंखाय एपइन्टमेन्ट लेटार होग्रा सास्नि थगायग्रा सुबुंनि हानजाखौ हमदों CIDनि हानजाया। मिथिनो हानाय बादिब्ला बे हमनो मोननाय सास्नि सुबुंनि हानजाया गोबां सुबुंफोरखौ साख्रि होगोन होनना थगाय-थसि खालामनानै साख्रि होनायनि मुङाव नंखाय साख्रिनि थिसनथाइ बिलाइ एबा एपइन्टमेन्ट लेटारखौ राननानै होदोंमोन। नाथाय दायो बिसोरनि हानजाखौ संदाननानै CIDनि हानजाया हमनो हाबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला वाटार रिसोर्सेस बिफाननि मुङाव गोबां सुबुंफोरखौ थगायदोंमोन बे हानजाया। हमजानाय सुबुंफोरा जादों फारियै रिना ब्रह्म, मुनमुनि बैश्य, शंकर कुमार भौमिक, सन्तिक दास, जाकारिया आहमेद, रन्जन पेगु, आबु हानिफ चौधुरी। BTR गोरोबथाखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय आरो थाबैनो 125 संबिजिरारि सोदांनाय बिलखौ लाबोनांगौनि आयदाखौ लानानै मैया भारतनि लोगो हादोरगिरि राज्य सभानि मासिगिरि श्री CP राधाकृष्णनखौ एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, राज्य सभानि MP प्रमद बर', लक सभानि MP जयन्त बसुमतारी बिथांमोननि मोनसे हानजाया लोगो हमनानै गोथौ आरो गुवारै सावरायलायदों। रायजोआव सिखाव खावनायनि हेंथायै गोख्रों एक्सन मुडआव आसाम पुलिसनि हानजाया। गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ठ पुलिसआ सासे मटर साइकेल सिखावखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंखौ मानिकपुरनि 32 बोसोर बैसोनि उमर राय होननानै सिनायथिनो हादों। बेराफारसेथिं नोगोरमानि सानमारि पुलिसआ सेबनानै सासे सिखावखौ हमनो मोननायजों लोगोसे बिनिफ्राय गोदोनानि सना आरो बायदिसिना फिसा खावनाय मुवा बेसादफोरखौबो हमनो हादों। हमनो मोननाय सिखावखौ गान्धी बस्तिनि ममिनुल हक 22 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हानाय जादों। तामुलपुर जिल्लानि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मन्त्रि बिस्वजित दैमारिनि बिथोनाव फैगौ 11 जुलाइनिफ्राय 10 आगस्तसिम ADRE 3.0 आसाम पुलिस, हाग्रा बिफान आरो सावस्रि बिफान बायदि सोरखारि साख्रिनि थिसनथाइ आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाइ बादा होनो थाखाय फोसावदों। চাকৰি রেগুলার নয়, রেগুলার চাকৰি দি গৈছো আমি। তাত আমাৰ ফাইনেন্সিয়েল সেংচনৰ পৰা সব আছিলে, ইটো ফৰেষ্টে হওক, PNRD হওক, কিন্তু তেখেতসকলে হিটো অলপমান মানসিক কষ্ট দি পেলাই যিসকলে চাকৰিটো পাইছিলে, সেইটোতো কিবা UPPL, BPF বা BJP বা কোনোবা কংগ্ৰেছ বুলি নাছিলে,
এই কাৰোবাৰ সন্তান আছিলে, কাৰোবাৰ ল'ৰা আছিলে, তেখেতে চিষ্টেমত মানে ইণ্টাৰভিউ দি চাকৰিবিলাক পাইছিলে। কিন্তু এতিয়া শুনিবলৈ পাই দুখ লাগিছে যে সি সকলক মানে অলপমান ভয় ভীত কৰাই পেলাই অলপ টকা পইচা খোৱাৰ মাথা মাৰি আছে। এইটো গভৰ্ণমেণ্টৰ ইথিক হ'ব নালাগে। আমি শুনি পেলাই দুখ পাইছো। হয়, কাৰোবাৰ ভুল হৈছে যদি ভুল আঙুলি দেখাব লাগিব, কিন্তু আমি ফাইনেন্সিয়েল চেংচন লৈ চবকুচ লৈ পেলাই খুব চিষ্টেমেটিকেলি কামবিলাক কৰি আহিছো। গতিকে যিটো শুনিছো মই এইটো অতি দুৰ্ভাগ্যজনক। আৰু দুখীয়া পৰিয়াল যিসকলে চাকৰি বাকৰি পাইছিলে সেই সকলক এতিয়া কোনোবাই যদি টকা পইচা বিচাৰি জোৰ জুলুম কৰে, ইয়াতকৈ দুৰ্ভাগ্যজনক আৰু একো নাথাকিব। প্ৰমোদ বড়োৰ দিনত BCDC ছেক্ৰেটাৰীৰ কথা হৈছেতো আৰু ফৰেষ্টৰ কথা হৈছে। ইহঁতে যদি জেনুইনলি সঁচাকৈ যদি চাকৰি দিছে, ইয়াৰ আমাৰ ক'ব লগা কি আছে? কিন্তু ইহঁতে যে চাকৰিটো ঠিক ঠাক হোৱা নাই, ঠিক ঠাক কৰিব পৰা নাই, এইটোহে আমি ৰেগুলাৰ কৰিবৰ কাৰণে আইনগতভাৱে এইবিলাক চাকৰি দিয়াটো হৈছে না হোৱা নাই, এইটোহে আমি চাইছো। ফাইনেন্সিয়েল এপ্ৰুভেল নাই। যদি ফাইনেন্সিয়েল এপ্ৰুভেল আছিলে, কেলে ইহঁতে বেতন পোৱা নাই? লিগেল পাব।